बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 10 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि सबिराम बसुमतारीनि दिन्थिफुंनाय गोसोखौ दुखु होयो। क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारीनि लामा दथानि सिख्लाया, क'क्राझारनि कमला बसुमतारीनि दाया सोरनि, कार्बि आंलंनि बुथिराम बसुमतारीनि गोथार जुलि, बाक्सानि सबिराम बर'नि गासैबो गैला बुमेरांसो, बाक्सानि अनजालि स्वर्गियारिनि आं दाबो, बाक्सानि सबिराम बर'नि समाव हगारगासिनो जिलिद, सनितपुरनि हेमन्त ब्रह्मनि दाबो नुहुरो, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि गोसोखाङो ना, बिस्वनाथनि सनिया बसुमतारीनि मानो जाखांफैयो बेनि फोथाय खेबस' महरा, आरो बाक्सानि रैदोम बर'नि गजल खन्थाइया सेबखांजादों।